आफा आफाया आरो बेयाव आफा नों बेयाव बहा दंमोन नोङो जों बेसेबांबा नागिरदोंना नोंखौ बहा दंमोन दिनै नोङो एथ' नागिरदोंमोन जोङो मानो थाखुमाया नोङो बहाय थाङा नों ओमफ्रायथ' आइयाबो बेसेबांबा नागिरदोंना नोंखौ जोङो बेसेबांबा नागिरदों आफा माथो जेबो बुङा दिनै नोङो नायलाय आं सानसोरां आफालै एथ' नागिरबायना जों नोंखौ मानो मोनाखैमोन नोंखौ ओमफ्राय मानो रायलाया दिनै नों आंजों हो ओमफ्राय मानो रायलायाखै बे आफाया आंजों हो नोंनि आफा औ आंनि आफासोना बियो नाथाय बेलाय बोरै जानो हाथावगौ मा बुंनो सानदों नोंलाय आंनि आफासो बियो आरो जायखौ जों बेसेबांबा गोबांनिफ्राय नागिरगासिनो दंमोन नाथाय बेनि फेमिलिफोराथ' बे हस्पिटालावनो दङ बेनि फेमिलि औ बेखौथ' सानै आबौ आरो आबैयासो लाबोदोंमोन आरो मालाय बेसेबांबा जोथोन लायो बेखौ सोर आबै आबौ बेलाय बेथ' आंनि आफासो आफा मा जादों दिनै नों माथो जेबो बुङा बियो मा जादों आंनि आफायालाय जोबोद गिदिर एक्सिडेन्ट जादोंमोन ना बेखायनो आरो खर'नि अपारेसनबो खालामदों मा औ आरोथ' बिनि कन्डिशना बिराद गाज्रिथारमोन दाख्लैहाय दाख्लै खनसेयाव एसे हामहांबायमोन ओमफ्राय नै दाख्लैहाय एसे बारा जानानै हस्पिटालाव लाबोफिननाय जादों एक्सिडेन्ट नाथाय बोरै जानाय जानो बेखौथ' आं बुंनो रोंला मानो होनबा आबै आबौमोनासो मिन्थिसिगोन नों थांनानै रायलायहैया मानो बिसोरजों ओमफ्राय बियो नोंनि आफामार आंनि आफाथ' बियो आफा नों रायलायदोंना आंजों नायनाय आं सानसोरां बियो दायो मोजाङै रायलायनो हाथ'थारासै नाथाय एसे मोजां जाहांखाबाय उनाव हामलांसिगोन दे आरो मा एबार सिन्था खालामनांला आफा आं फैखाबायना नोंखौ न'आव लानानै थांफिनसिगोन आङो आइया नेगासिनो नोंखौ आरोथ' आंबो ना बेसेबांबा नागिरदोंमोनलै आफा नोंखौ मारै बिदि जाखो दिनै नोंखौ सोर बेबायदि खालामखो दिनै माबा मोनसेथ' बुंदों ना आफा बुंलांगोन दे बियो लासैनो बुंनो हालांगोन ओमफ्राय जाय आफाखौ बेयाव लाबोदों बिसोर बेयावनो दंना दाबो औ बेयावनो दङथ' थांनानै रायलायहैनाय नालाय जों सोंनायावथ' बिनिनो फेमिलि होनना बुंदोंमोन बिसोरो नङा आफानि फेमिलियाथ' जोंसोना आरोलाय सोर थाबावनो नङा र' रायलायहैनि आङो जों एथ' बिदि जानानैसो दंमोन आरो आफा जोंथ' जेबोखौनो मिन्थियाखै नोंखौ माबोरैथो बेबायदि जाखोबा जेब्ला बेखौ बेवहाय लाबोदोंमोन अब्लाथ' बिनि हालोदा जोबोद गाज्रिमोन आरोथ' बासिगोन ना बासिया बेखौबो बुंनो हायाखैमोन आइखौबो लिंहरनोसै आङो र' दिनै मायबा गोसोखौनो मोजां मोनथारासै दे आरो आङो माथो खालामबावनो आरोना नोंबो गैला जाहैबायना सोरां बिखाफोरानो खोमसि दरसिल' मोनथारसै गोसोआनो खामग्लिजोबथारसै नोंनि फैगोनखौ लामा नेनानै दंगासिनो आङो दा नोंबा बहा आरो आंबा बहा ना जानांगौ ओमफ्राय दायो दा जेरैबायदि आं नोंखौ गोसोखांगासिनो नोंबो आंखौ बेबायदिनो गोसोखांगासिनो ना सोरां मिन्थिखागौलै आङो आंनि सोराङा आंखौ माहाय गोसोखांखादों बियो मिन्थिखागौना मिन्थिखायो दे आरो आङो मालाबा बिदि जाफिननो हायोना नों आंखौ बावनो ओमफ्राय मानोथो जेबो खबर हरा बे आंनो बहाबा दंब्लाबोथ' आङो खबर हरगौमोन ना गैया माथो बिराद हारसिं मोनखाबाय दे आङो जेन रावबानो गैया आंहा नों गैयिनिफ्रायनो आरोना आबो सानाबो माथो फैया दाबो आयौ आंनि फिसा सानाबा बिसोरा फुजा नायनो होननानैसो फैदोंमोन माथो बेसेबा नेयै फुजा सफैबाय ओमफ्राय दा बिदिसो जाना होबाय उल्था फाल्थानो हे आइ दुर्गा मानो बेबायदि खालामहरखो दिनै नोङो आंखौ हेल्प खालामदो ना आंनि सोरांखौ मोनहोनो आंखौ हेल्प खालामदो ना आंखौ मदद खालामदो प्लिज ना आंनि सोरांखौ थाबैनो मोनहोदो ना एसेबां माने नागिरबायानो आंबो अब्लाबो माथो जेबो खबरखौनो मोननो थाङासै सिमांखौबो मार गाज्रिल' नुखासै दा ओमफ्राय गथ'आनोथ' मानो दाबो फैमारासै बियो आं फनबो हरदोंमोन माथो दहाय हमासै र' दा खेबसेयाव हरफिनबावनोसै आं
ओरैनो गोसोफोरानो गिनायल' मोनथारसै आंबा। आरे बा फुजानि मा देलायखानोसै दे आङो। दाथ' आरो सोरां थांनायनि खुसियाबो। ओमफ्राय र' होदसे बबावबा सोरनिबा नोजोरसो नांलायलांगोन, बेखायनो खानाथि लागायनानै लाखाबाय दे आरो। ओमफ्रायथ' आइ दुर्गायाबो आंजों दंखायो आरो, बेखायनोथ' आंनि साननाय हनाय गासैखौबो फुरा खालामना होजोबथारदों दे एबारो। आरोथ' बेसेबांबा खुसि आं दिनै। I'm so happy. एबारथ' आरो गासैबाबो आं देरहाबायना, दाथ' सोराङाबो गैला। बिन्दास आजादि। एबारथ' सोरांनि न'आवबो हामला खालामहैनोसै। बिसोरनि धोन सम्पति गासैखौबो सिहैजोबगोन आं एबारै आरो। ओमफ्रायथ' जेरैखौ दुखु होनानै मार खुसि नांबाय दे आङो। बिराद बिरगासिनोमोन बेबो, बिराद खुसि मोनगासिनोमोन बेबो। दालाय मानि गाबनांदों जेरै सोरहायसो नागारनानै थांजाबायना। आंनिफ्राय सेदोंमोन ना नोङो, नोंनिफ्रायबो सेफिनखाबाय एबारै आङो। सानला मा सानदों मायाखौलाय, सोराङाबो अभार स्मार्ट जादोंमोन ना। दा माबोरै मोनखो सोरां, ऊपर में जाने के बाद मोजां मोनबाय ना? ओम शान्ति, इसोरखौ आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै सोराङा। ओम शान्ति शान्ति। आरोथ' आइ दुर्गा बेबायदिनो बोर हरबाय थादे आंनो, जाहाथे आंनि हास्थायनायफोरा गासैबो जेब्लायबो जाफुंथों। एबारै मोजां देलायनानै थांसै आं फुजायाव। ओमफ्राय दा बाथ्रायासो जादों ना, दा माखौ गानजेननानै थांनो आंलाय? गोसोफोराथ' जायो गासैखौबो गाननानै थांनो, बयनिख्रुइबो मोजांसिन नुनांगोन ना आङो। ओरैबायदि देलायनानै थांगोन ना, ओरैबायदि देलायनानै थांगोन जेन आंखौ बयनिख्रुइबो मोजांसिन नुयो दे आरो। मालायफ्रा फिसाइ थैनायाव गाबो, ओमफ्राय आंहाथ' आरो इन्जयसो मोनदों दे आरो। इन्जयबो मोना मानो जानो, खुसि मोना मानो जानो। गासैबो दायनि खिथेरखौ एबारसो मोनदों सोरांनाय थाखाब्ला। हामदो दे आंजों गोजौआव फाथायहरजादो। थै नों गोजौआवनो। ओरैनोबाबो नोंनि थांनायनि समा सफैखाबायमोन, बेखिनिल' नङा बे बुहुमाव। इदसाला मेकआपफोरखौबो दाफबलांजोबनोसै दे आङो, जेन आंनि महरा ओरैबायदि मोजां नुयोना। ओरैनोबाथ' देलायाबाबो मोजाङानो नुखायो, अब्लाबो। आयु ओमफ्राय दायो सोरां दंनायमोनबा जुलियाथ' खम बिरगौमोनहाय, बिराद देखायगौमोन माथो बेलाय। मोजां जादों, आं बुथारनायानो मोजां जादों दे आरो। दाथ' ओमफ्राय आंनो आजादिबो बेरायनो हाबावोसो, सिन्थासै आंहालाय। ओरैबायदि चालाकना आंबो, सोरलाय हमनो हानोसै। डन्ट वरि माया। हे आफा, दायो आं नोंनि सेराव फैयाब्ला बहाथो थांबावनो। आंनि सोरांखौ जेरावखि गैया मानो सोरांखौ नागिरनायाव आंखौ मदद खालामदो ना, हे आफा। दिनैसिम बेसेबांबा गोबाव जालायलांबाय, दासिमबो सोरांनि जेबोखौनो खबर मोनाखै। आरो बियो जेरावखि गैया मानो बिखौ जेब्लायबो मोजाङैनो मोजां लाखि। आंनि आरजखौ खोनासंदो ना आफा, आंनि सोरांखौ आंखौ मोनहोदो ना। दा आं बहाथो नागिरबावगोनबा। नै सोरबा फन हरलायखो। आबा सानसोरां। हेलौ आबा। आयै नों दानो मोनसे जायगायाव फैलाय, मोनसे एड्रेस हरनि आङो। अबाहायथो आबा? आयै आं गासिबो खोथाखौनो फनाव माबोरै खिन्थाजोबनो, जायखिया नों दानो फैलाय। आबै आबौमोनखौबो लाबोफाबानो जाबाय। दे फैदोबा आयै। नाथाय मानो आबा? आयैलै आं आफाखौ लोगो मोनदों। मा? आं एड्रेसखौ हरखाबाय नोंनो, फैदोल' नोङो। मा? आं थांगासिनो हाबा दं होनबा। हे आफा इसोर, बिदिबा आंनि आरजखौ खोनासंमारबाय आफा नोङो। आइनो खिन्थाहरनोसै आङो, सोरांखौ मोनबाय। आयै आयै बहा थांखो आइयाबोलाय? आयै आयै गारिया बहन खाबायमोन ना? औ बिहामजो, दासो बहन होखाबायमोन आङो। दे होमबालाय थुदायै थांनोसैबो। दे आइ, हामथै जोंलाय बहाथो जमा थांनो ओंखारखो? औ आब'।
हाबावाथ' थांमारनो नागिरदों जोंलाय आयै दा सम गैथ'ला इसेबां खोन्थानो दा गारियाव खोन्थाबाय थासिगोन दे आङो फैदो माबोरै थांनोसै जोङो लांजायो नाथाय थांनो नागासिनो आयौ गोबाव जालायलांगोन ओरैनो लामाया गोजान ना माबोरै थांसै लामाया जायगा नागिरदों आयौ हामा एसे गोसा सालायखो बिहामजो आइ जेरैहाय एसे लासै सालायनो हाया ओरैनोबाबो जेरावखि थांनानै सहैखागोन ना नङा आयै थाब मोनहैथारनांगौ जोङो ओमफ्राय नोंसोर जेबो सिन्था जानाङा जेबो जाया दे आब' दे होमबालाय ओमफ्राय माबाफोर खबर मोनदों ना माथो जेरि इसान ओमफ्राय दा खिन्थाजोबनो हाथ'ला आंबो जेबो मोजाङै मिन्थिथ'वाना दायो दे नोंसोरो सिरिल' जिरायथ' जेब्ला मोनहैगोन अब्ला मिन्थिजोबगोन गासैबो बाथ्राखौनो नै ओमफ्राय आबा बर'सा आरो एमि बिहामजोआबोथ' बाहेरायावसो थांदोंमोन आफानो आं फन हरदोंमोन आबै ओमफ्राय फनखौ हमाखै ए हाब खोनायाखै बिसोरो बाजाराव थांदों नालाय दे सिन्था जानाङा आयै बिसोरनोबो खोन्थाहरगोन दे ए आफायसोर नै आसोना गानफब जोमफब ओंखारलायबायानो फुजा नायनोसै थांनोसैलाय दसे ओमफ्रायबा बरिया फुजा नायना फैनोसैहाय आं लोगोफोरजों आबा मेहेराबो मालाय थांबायानोदां लोगोफोरजों दे थांथों दे आंहाबो बेरायनोसैहाय दसे फुजानि आयौ फुजा नांथारदों माथो गोसोफोरानो नै आइमाया अबेहायथो थांनो ओंखारलायखो नोंलाय ओहो फुजा बोथोर नालाय आयै हा फुजायाव थांगोन आरो जोंहा नोंहालाय थाङा माथो जाम्बिबि न'आवनो थाबाय थानोसै थाङाहाय आङो फुजायाव हा जोंनालाय बैसागुसो दा हा बेफोरलाय मासै जोंनि नङाना बेफोर जों बर'नि नङाहाय नै बेनाबाथाय दे होमबालाय आंहाथ' हले थांगोनहाय नै ओमफ्राय नों जावैसोखौलाय नागिरला एसेबो आंहालाय मानो नागिरनांगौ जाखो ओमफ्राय पुलिसा आरो बिदि नागिरालासे फुजा बेरायबा मा साननांगौ जाखो ओरैनो सन्देह खालामदो नोंखौ